Jwng deh Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बयखौबो गोसो गोरबै बराय हरजोबलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहा दिनै सानडेनि एसे एनै बेरायनो फैदों आरो ओमफ्राय खाथियावनो गोजान जायगायाव नङा बेबो। स' आङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोलाय अब्ला। बेरायफैदों लोगोफोर माने उन्दैखौहाय मा होनो गेलेहोफैदों। आर'नाइ एथेनिक रेस्टुरेन्ट आरोना बावहाय माने आगोलसो फैदोंमोन आङो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन फैया दिनैहाय फैबाय आरोना मोजां गुवार जायगाया गेलेखांबाय बिराद गेलेग्राखौ ओमफ्राय दा नै टाइगाराव गाखोनो नै बे टाइगाराव गाखोनो लेंगासिनो ओइ बाबा ओरै फै र' गाखोगोथोंना र' नैलाय बे टाइगाराव गाखोनो गाखोदो दे आयै ओइ बेयाव सागोन नायलाय जादखा बाबा इधर देखना बाबा आखाइ मिलाय दो दादाजों खय बोसोर जाखो बेबा दादाजों आखाइ मिलायदो हेन्डसेक होनदो राइट मा नाम होनलाय दादाखौ आंनो आर्नल्ड होन I am Rian sendiri. I am Rian sendiri. बैथिं फैदो फै थिनांसै थ' टाइगारनि लानजाय बे नोंनि नङाथ' बे जिम एक्सारसाइज खालामग्रासो बियो एक्सारसाइज खालामनो बांसिन फैयोनदां मा गेलेनो नागिरलायखो फैदो बाबा फैद' मा खालामनो नागिरखो नोंसोर एक्सारसाइज खालामग्रासो बाबा बेफोरो वर्कआउट खालामबायनाया नला गोलैदों मा होनदों हनै जुथालै सावनै हनै जुथालै सा नुवाखै आखलफ्रा आयु लेथासो दाङा जुथायानो जुथालै सांगौ जाबाय नै आबा हाय हेलौ हेलौलाय हाय आदे माबे मा जाखो माबे आयै गस्ला मा गारलाबायखो टाइगाराव दोनहरदोब्रा मा नायलाय फट' खेबजानो थाखायनो गस्ला गारलाबायनानै दोनबाय गस्लाया दोनहरदो थोस मानसियासो बिदि जायोलै ओरै र' गाखोनो आंबो गाखोनो नै फट' खेबनो दलद जिराय र' दे हमथा 1 2 3 दे ओरै नाहरलाय दे जाबाय फैदो थाबाय ओरैबायदि गेलेबाय लोगोफोर आंथ' देखायजोबनो हाबावाखैसो ओरैबायदि गेलेबाय गस्ला खुलायलायनानै गस्ला दोनलायलायबावबायसो नै आयौ मासिबां गेलेखो बे आंना नैबाव माबा सिथर जादोंहाय नै माबा सिथर जादों
फिफा नेनांगासिनो गेलेगासिनो नोंथांमोनाबो फैदो आर'नाइ एटेनिक रेस्टुरेन्टआव आर'नाइ एटेनिक पार्क ना रेस्टुरेन्ट आंथ' मिथिला सिगांहाय जेला अपेनिं जादों होनबासो फैदोंमोन ओमफ्राय दा बिराद गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो नै गेले गेले आं नेनोनो बाबाय बिसिनि गेलेनायखौ नायलाय माबायदि गेलेदों आयु नैबे सिंजोंसो फैबावसिगोन नै गेलेनाय क्या हुआ फै मामा थांसै आनल फैदो थांसै फै मामा गेलेबाय ना अरे kalian ada apa? Oi, Risa. Thangse fैदो थांसै फैदो मेथाइ जानोसै अयथासार गाज्रि हाबाब फैनो ना नागिरा मोनायावसो मोजां नुयो लोगोफोर लाइटजों ओइ जालायबाय 10 वाला खेनसेगोन फै नैबाव फट' लानो नैबाव दे मामिजों बाबाजोंखौ खेबलाय बाबा देलाय नैबावसो लाइटजों मोजां नुयो नै आयु लोगो जाबावबाय नै आयु लोगो जाबावबाय हनै आबा ओइ थाङा ओइ आरे ओइ गोलु अयथासारसो ओइ फैसा लायोथ' गोख्रै फै ओइ फैसा लायो गोख्रै फै फैदो मेथाइ जाहैनोसै फैदो आं थैसिगोनसो फैदो मामि फैदो बिफाया ओंखारबोदो होमबानो जागोन आबा फैदो आइ केसलायबावो फट'बो लानो मोना जेबो लानो मोना थांलायदो आरो खलफ्रा मा दर'नि मोनथिनायनि खालामबाय लोगोफोर फैसा मोनगोन ना ट्रेनाव सालायनानै होबाय माने लुबैदोंमोन नालाय उन्दैया सालायनो मोनायावसो लाइटिंजों मोजां नुजोबो नैबे लाइट जोंजोबसै ना मोनायाव दा ओमफ्राय बैयावबो लाइट जोंजोबसै दै सेर नै गाहायावबो दंदां गेलेबायना सन्तेस्ट' दसेया गेले मोनबायना होद' एलाय आयै आं दा बुगोनसो थबसिखौ मानो गारनांगौ खोलैनांगौ हो आइदै नै आहाबो गोलैलाबायबायसो थबसिया हमना हो सार्भिसिं खालामनानै फैबाय नाम्बार प्लेट लागायनानै फैबाय गारियाबो दिनैसो नै देबरगाव दाथ' पुलिस थासै हेलमेटआ हमाबा देबरगाव दा पुलिस थानोसै हेलमेटआ हमनांगौ औ ओरै फै हरदांना ओइ थबसि हमनाया जायाखै थांसै नै थांसै हमदो थाब मोनाबाय हैया जुरि होनबावो नामा थांसै सुइमिं पुलानो गैया ओमफ्राय
open gym dong nih apa children part आर'नाइखौ नुवासैलै आर'नाइ एटेनिक रेस्टुरेन्ट आंनि माबाबा नैबाव पार्कसो थानांगौमोन रेस्टुरेन्ट थानो नाङामोन हो ओइयावब्रा रेस्टुरेन्ट थानो नाङामोन पार्क थानांगौमोन पार्कसो नालाय बाहाय पार्क होजोब्बाय आरो ओमफ्राय चिलड्रेन पार्क अपेन जिम बिदि होननानै लिरना होजोब्बाय सिगाङाव गाखोआ गेजेरावथ' बार हाबो फै गेजेराव फै गेजेराव फै गेजेराव फै गाखो दे गेजेराव गाखो दे ओइ र' बाय बाय आर'नाइ एटेनिक रेस्टुरेन्ट बाय बाय आंनो हाय होनलाय आं बिराद गेलेबाय होनलाय आं बिराद गेलेबाय बुरजा गेलेबाय न'आव थांसै औ ललिपप जानो जाग्रा जानो बिगासिनो लोगोफोर जाग्रा जानोसै ओमफ्राय न'आव उरायनोसै जोंना चावमिन बिमा फिसा बेहा माबा बेस पक'रासो जायो नै नै चावमिन जाया स' लोगोफोर जोंहा दायो बेरायनानै फैखांबाय ओमफ्रायहाय एसे ओरैनो आर्नल्डखौ गेलेहोदों आरोना गोसो सन्थुस्ट खालामनो आन्था ओमफ्राय जा हायो आङो नोंथांमोननो एसे एनै देखायबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसैलाय बिथांखौ बिदाय होनोसैलाय नोंथांमोनखौबो आङो बिदाय होबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय गुड नाइट बाय बाय